जे चिरांआवहा दैबानाजों मोगा मोगि जानांबाय आब' फुजि बसुमतारी, ब्रादार्स प्रकाश नार्जारि आरो एनिथिं एमजे जेरिमिया होननानै नंगौना नङा मोनथिया। हाय लोगोफोर, नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आं दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैबाय। दिनैनि गाहाय आयदायानो जाहैबाय, नोंथांमोना आंनि थाम्बनेलाव नायनानैबो मोनथिखाबाय जानांगौ, जोंहा दाखालि थांनाय साननैसो सिगां जे चिराङावहा दैबानाजों मोगा मोगि जानांबाय आरो बे मोगा मोगि जानायावहाय जोंहा आब' फुजि बसुमतारी, ब्रादार्स प्रकाश नार्जारि आरो एनिथिं एमजे, माने आङो एनिथिं एमजेनि नामखौहा दासिमबो आङो मोनथियाखै, एसे खोनादों जेरिमिया होननानै, नंगौना नङा मोनथिया। बिथांमोना दाखालि साननैसो सिगां बेबायदिनो चिराङावहाय जायफ्रा दैबानाजों मोगा मोगि जादोंमोन बिथांमोननि न'खरनो जि हायो बिथांमोना मदद खालामहैबाय, खस्थ' खालामनानै थांबाय, जि हायो बिथांमोना गोसो गुदुं जानानै मदद हैबाय। जुदि जोंनि बर' हारिनि गेजेराव बिथांमोन बायदि मदद हैनायावबो जुदि सिरि थायोब्ला बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा जागोन। बिनिखायनो आं बिथांमोनखौ thanks होनालाबा आं थानो हाया। आङो दाखालिनो बे भिडिअखौ बानायनांगौमोन, नाथाय आङो देहानि एसे प्रब्लेम जानानै दंबाय थायो, माने आङो बेमारिखौनो होनजायो आरो। अब्लाबो आङो दिनै आङो बनायथारबाय, गोसो गुदुं जानानै आङो बनायथारबाय बिथांमोनखौ आङो thanks होनो थाखाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव बिथां ब्रादार प्रकाश नार्जारि आरो एनिथिं एमजे बिथांमोन बायदि गोसो गुदुं बेबायदि जोंनि गेजेराव थायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद बेबायदिनो माबा मोनसे जौगानाया फैगोन, आं बेखौसो हास्थायो। बिथांमोना थांनानै जि हायो मदद हैबाय आरो बिथांमोननि आङो भिडिअफोरखौ आं नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं बिथांमोनखौ आब' फुजि, प्रकाश आरो जेरिमिया बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आरोबाव आङो thanks होनो सानबावबाय। इसोरा बिथांमोनखौ जेब्लायबो बोर होथों, बिथांमोननि खामानियाव दामानियाव आरोबाव साक्सेस जाबावगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। आं दिनै बेसांखिनि भिडिअखौ लानानैनो आङो फैदोंमोन, सिरि थायोब्ला जानाय नङा होननानै। ब्रादार्समोनखौ आङो फिन फैबाय थानाय समावबो आङो लोगो मोनगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो आंनि रिजुल दैमारि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बिथांमोनखौ सालाम लाहरनाय थाबाय। Thank you so much brother and आब' फुजि, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो thanks जासिहरनाय थाबाय। गोजोनथोंसै। जै बर' हारिनि जै।